आलासि जानो फैनायाव नैबे माबाया बाजैया फिथा सावदों नैबे आदानिनो आरोना बेफोर गासिबो मेसिना माने बे आदायानो मावो ओमफ्राय सलारनि बेटारि होन्दोंमोन ना आदा सलारनि बेटारि नैबे बेटारिजों हाय एभ्रिवान वेलकाम बेक सोमखोर बसुमतारी इउटुब चेनेल नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि सोमखोर बसुमतारी इउटुब चेनेलाव बरायनाय थाबावबाय लोगोफोर बिदि खास गैयामोन जोङो सासे आदानि न'आव माने आलासि जानो फैदों आरो आलासि जानो फैनायजों लोगोसे जोंनो मा बानायो बेखौ नोंथांमोननो देखायलांनोसै बेनिफ्राय आदाया मा हाबा मावो बेखौबो नोंथांमोननो देखायलांसै मा खामानि माबा खालामो बेखौनो देखायलांसै आरोना लोगोफोर फैदो बिदिब्ला भिडिअखौ जागायजेननोसै ना मा बुङो लुबैनायालाय आलासि जानो फैनानै नै लेबुसो जाफैबाय लोगोफोर लेबु लगायदों मान गुसु ओमफ्राय माने हाबायाव बेदर जायै माने गेस जाजोब्बायनो हौवा गोदानाबो ओमफ्राय हिनजाव गोदानाबो आंनाथ' जाखाला कटबो गानदों बेनिफ्राय हिसमाबो जोमबावबाय नै ओमफ्राय साहा लोंनो फैनायावहाय जोंनिया लेबु जानोसै नै जोंहा सोर जायो लेबुखौ गासिबो जाजोबबाय लेबुआनो गैला गैस्रालानो जोंहा नैबे आदानि न'आव फैदों इस्रानि न'आव आलासि साहा लोंनो थाखाय फैदों आरो एकदम गुफुर फुदलालाथार बर'नि मोनसे आगजु मा होनना बुङो बेनो जोंनि बर'नि मोनसे ट्रेडिसनेल आखाइनि हाबा नैबेखौ बुङो सालखुन्था ओमफ्राय जि दाग्रा नैबे थार्ड ओमफ्राय नैबेखौ गान्दै होनो ओमफ्राय नैबेखौ मा होनो बेथ' सालखुन्था नैबे लहाया गान्दै थुथाग्राखौ मा होनो बर'नि थुपाद होनो आदसा नैबे बर'नि माबा जि दादों मा होनो बिहु फालि होनगोन आरोना गोदो जों उन्दैयावहाय नै बेफोरबायदियावहाय जिरायनो मोनोमोन दाथ' जिरायनोनो मोनला जों नुलानो आगजुखौ फ्रायानो नैबेनाव आदानियाव दाबो बानायनाय माने औवानिया दाबो दङ बेफोरसो माने मोजां आरोना टेबोलाबो खोमा टेबोलाबो नै कासजों बानायनाय आरोना मोजां आसलथे बिदि जानांगौ आरो नै बेफोरखौथ' नै बेफोरबायदियाव मोजांसो नङा मानसिखौ बेमारसो खालामो बेफोरो नै बेफोरसो आरो रियेल माने बुस्थुआ ओमफ्राय नैबे थेला ओरैबायदि डेन्जार मोजां थेला ओमफ्राय सोरबा हगारनो होनबा नै बेखौ दामबावसो खोमा बेलखौ नैबे बेला नैबेयो मोजां आरोना नै बेफोरबायदिखौ गोदो जोंहानि आफायाबो बानायसोगारोमोन ओमफ्राय बानायनानै जोंहाथ' न'आव साइकेलानो गंसेल'मोन नालाय ओमफ्राय साइकेलाबो मार्गार गैयामोन गोदो ओमफ्राय बेबायदिनो आफायाबो जोंहानियाबो दंफांनि थेला बानायना होदोंमोन बिराद मोजां आं माइ सौनो मानो लांबाय थायोमोन आरो लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव एसे देखायबाय नैयाव मुदुफुल फिथाइ आदाया मोजां गायनानै दोनदों ख्रि मोजांनो बेनिफ्राय लोगोसे नैबेवहाय नैबे दाउला दाउ गोसोम ना मा होनो बेयो ओमफ्राय मानिबा मोनसे मुलिनि थाखायबो जायोनो बेनिखायनो आंनो खासलि खोन्थाबाय थानायखाय आं नोंथांमोननि गेजेराव देखायनाय जाबाय नैबेयो जाहैबाय माबायावहाय सि दानायावहाय मुस्रा साग्रा जेन्थेर बेनिफ्राय सोरखिबो दंदेरो नै खाथियावनो सोरखि दङ आरो लोगोसे प्लास आदाया गोबां माने गावनि आखाइजों खालामजोबनाय आरोना नै इयो थोरसि बिदिनो उन्दुग्रा फालें माबि टेबोल सियार बानायनाय माने जिखुनु जाया बियो बानायनाय जायो आरोना गावनि आखाइजोंनो बिनिफ्राय एसे देखायबाय थाबाय नोंथांमोननि गेजेराव माखौबा समायना बिबारफोर दङ नै जि मोजां माने नायनो मोजांथाव माने बिबारफोरखौ गायनानै दोनदों आंबो माने मोजांथारमोन आरो बेफोरबायदि बिबारखौ माने नायनानै गोसोफोरखौ ओरैबायदि गोजोननाय मोनो मोनसे हेपि सुखु जायो आरोना मोनसे बेनिफ्राय लोगोफोर आं नोंथांमोननो नैबे बेनारखौ देखायना होखाबाय माने आदानि जि माने बुस्थु माने सान गारेन राइस मिल आरोना नैबे बेंटल कुमरागुरि चिरां बिटिआर आसाम लोगोफोर नैबेखौ माबा आरोना सलारनि बेटारि होन्दोंमोन ना आदा सलारनि बेटारि नैबे बेटारिजों मा मेसिनखौ बाहायनाय जायो नोंथांमोननो आं खोन्थागोन लोगोसे कारेन्टजोंबो चार्ज होजाखायो नङा होमबा आदा ना बेटारिल' आरोना ओमफ्राय नैबे बेयो आदसा नै मेनेज खालामग्रा दाना मा होनो बेखौ इनभार्टार आरोना लोगोफोर नैबे बेटारि लाइननि बेनिफ्राय नैबे मेसिनखौ बाहायनाय जायो आरोना नोंथांमोननो जि आं बेटारि देखायदोंमोन नैबे माइ सौग्रा आरोना बे माइ सौग्रा ओमफ्राय नैबे अन गुन्दै आदसा नैबे अन गुन्दै नैबे माइ सौग्रा ओमफ्राय होनबा नैबे जुखाम आरो हालदै उनग्रा माइ गड मोजांथ'
जानो मोजां नैबे चाउमिन बानायग्रा मेचिन नेट काटार आदसा नै बियो आरोना आदसा सालु बानायाखै बानायगोन आदसा बानायगोनसो होमबा आदसा नै बियो आरोना बेसर थाव फेरेदग्रा नैबे मेचिना नै बेफोरबो बाब गासिबो बुस्थुआनो दंजोबो माथो आदा नोंनाव नैबे आदानिनो आरोना बेफोर गासिबो मेचिना माने बे आदायानो मावो ओमफ्राय मा जायगायाव होनदोंमोनलाय आदा बियो बेंटल खुंगुरि बेंटल खुंगुरि चिरां डिस्ट्रिक्टआव आरोना बेंटलनि बेसेबांखिनि सोरबा जुदि दं मिथियाखैबा नैबे आदानियावहाय फैनो हागोन डिटेल्सखौ आदाया बुंखाबाय बे मेचिनाबो दङ बेबो दङ माइ सौजाग्रा आथा अन गुन्दै सौजाग्रा बेनिफ्राय नैबे चाउमिन बानायग्रा थाव फेरेदग्रा ओमफ्राय हालदै जुखाम मानिबा माबा बरनग्रा आरोना बेहायनो नैबे मेचिना दंजोबो ओमफ्राय नैबे बेटारिखौ माने बेवहायनो इउज खालामनाय जायो आरोना आदाया मोजां बुस्थु माने दङ आदानियावहाय माने लोगोफोर नोंथांमोना फैनानै माने बेहाय माबा खालामफैनो हागोन आरोना एकदम आदाया काट मिस्ट्रिनिबो खामानिबो मावो बेनिफ्राय सोरबाफोर चेयार टेबल माबा माबि बानायनो जुदि सोरबा अर्डार होयोब्ला नै बे आदानि माबाखौ खालामनो हागोन ओमफ्राय आङो कन्टेक्ट नाम्बारखौ आङो स्क्रिनाव होना होगोन नोंथांमोना माबानो हागोन आरोना चिरां डिस्ट्रिक्टनि जि बेंटल जायगानि थुक्राझार जायगानि मानसिफ्रा माने लानो हागोन आरोना बिनि कन्टेक्टखौ बुनानै बेनिफ्राय बानायहोनोब्ला अर्डारफोर बानायहोनोबा बानायहोनो हागोन आरो लोगोफोर दानिया जों आलासि जानो फैदोंमोन आलासि जानो फैनायाव नैबे माबाया बाजैया फिथा सावदों नै अन गुन्दैया उदालगुरिनि नै जि मोजां बानायदों उदालगुरिनिफ्रा रोंखायोलै रोंखायो गासिबो रोङो रोंनाया होमब्लाबो उदालगुरिनिया मोजांसिन जायो फिथा बानायनाया नैयाव गोदो जोंहा आबैमोनासो जोंनो नै बिदि सङै जाहोयोमोन ओमफ्राय दिनै मोनजासिगोन अरजों जि मोजां बाजैया बानायदों नै लाबोबाय जानो थाखाय नै बेखिनिखौनो बानायबाय थादोंमोन नै जों जाजोबनोसै गासिबो दा आंथ' फिथाखौनो थाइनै जाखाबाय नै साहाखौबो लोंजोबबाय ओमफ्राय नै बेखौथ' दांनो हायासै आङो ओमफ्राय आंनिया फिथाया सेस जाजोबबाय जोङो गासिबो लोगोफोर मानो होनब्ला जाबायानो आरो जाखांबायानो लोंखांबायानो थांफिननाय जासिगोन दसेनि उनावहाय स' लोगोफोर थेंक इउ स' माच जोबजासे नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय नेक्स्ट भिडिअआवहाय थाबैनो लोगो मोनगोन ना मा बुङो लोगोफोर बिदिब्ला नोंथांमोना नेनानै थाबाय थादो लास्ट मोनसे नेक्स्ट एपिसडनि थाखाय बा नेक्स्ट भिडिअनि थाखाय लोगोफोर जोङो माने आङो भिडिअखौ कमप्लिट खालामबायानोमोन थेवब्लाबो माने माबानो गोनां जाबाय जोङो एसे जायगा नायनो फैदों आरो नै बिदि ओमफ्राय दलंआवहाय माबाबाय एसे थांला बैयाव मोनसे दालां दङ आरोना औवानि ओइ नै लोगोफोर नै आंनि केमेराजों बिराद ब्लार नुजोब्बाय माने खम दामिकनि मबाइल नालाय नै बेहाय थांनो हागौमोन खिन्थु गोजानद्रायथार थांला नामा सानबाय ओंखायनो आरोना इमान गोलाव दलं आयु ब्रह्मपुत्रजों समानखा माथो हा ब्रह्मपुत्रनिसायबो गोलावसिनसो माथो हाग्रामाजों समान सरायघाट दलंसै गोलावसिन खोमा हैद जागोनदां 800 मिटार सरायघाटआ 1400 अ आदसा लोगोफोर नैबे दलंखौ जाब्रां दलं होनोनो आं मिथिया एनडिएफबिनि बिर दावहारु सासेमोन आदसा बिनि नामै दोननाय जाबाय बिनि नामै दोनदों आरोना बे दलंखौ ये शाम मस्तानी मदहोश किए जान जाब्रां दलंआव एसे बेरायफैबाय लोगोफोर